फिसाजोखौबो लानो नागिरना मायोनो बेफोरबायदि रिपर्टखौ नोंथांमोनखौ आं सेलाव बाराबाय दिनै आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय दिनै भिडिअ लोगोबा एकदम खात्रा जानानै फैगोन नोंथांमोना जोबजासिम नायलां लोगोफोर फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै खोनानो मोनदों जोङो एसे गथ'फ्रा बुंनाय मथे नै बिदि उपद्रव खालामनायाव माने गथ'खौ सेंग्रासा लाना फैदों आरो बेयाव गावनि गोसोथोखानाय नालाय मोजां मोनखानाय मा सेंग्रासाया माथो होनदों उनाव लाफिनगोन ना मा होनदों दा मथा-मथि जों रायलायनायनि गेजेरजों जों मिथिबाय जे ओजोंहाय बेंगलर ना मायाव दा बिमा बिफाया गथायनो बिफा गथाया माने अयथासार खालामबाय थायो जाहैदों फिसाजोखौबो लानो नागिरना मायोनो बेफोरबायदि रिपर्टखौ ओमफ्राय बे सेंग्राया माने गोसोथोयोमोन जाहैबाय सेंग्राया गोसोथोनायाव दा बिदि अयथासार खालामनायखौ नुनानै सेंग्राया लाना फैबाय न'आव नोंसोर रिएक्सन दिबो नोंथां फरामि जानानै मा बुंनायखौ जेनेबा मा बुजायखो एसे फोरमायनो हागोन नामा जोंथ' इन्टारफार्म एक्सन दिबि हिसाबै जोङो बेबायदि बैसो गोरलैयाव बा बैसो जायै समाव जोङो बेबायदि गाज्रि बा हाबा जानाय बा माबा गाज्रि बेसाद बाहायनाय जों बेफोरनि सायावथ' जों नोजोर लागासिनोखा बोरायफोर नोंसा मा हिनजावनि खम जादों नामा फिसाजोखौनो जन नागिरनाय हिनजावानो गैला बेलेग हिनजावानो गैला नामा सासे थानानैबो आरो नामावगौ आरो बे मा फिसाजोखौनो जयै सोरबा माबायदि मानसि जानांगौ बेलाय जुनाद ना माइलाय इसे मानसि नालाय मानसि बायदि जानांगौ साननायानो मा जुनाद गोजा लोगोफोर इदि मानसिफोरखौ माबा मोनसे राहा लानांगौ आं एबार दोग्लि बुनांगौ फिसाजोखौनो जयै नामा सोरबा लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा होननो लुबैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरो गोदान भिडिअ बिदिनो लाना फैनो हायो